खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव मोनसे गिदिर खौरां थारैनो दुखुनांथाव खौरां दिमा हासावनि सिङाव थानाय उमरांसु खैला खनियाव सा 9 लाइमोनफोरा थामहिनबा बे समाव सा 9 मावसाफोरा खैला जावनो थांनानै सिङाव थाबथानानै दङ गासै 300 फुटनि सिङाव थाबथानानै दङ सा 9 खैला जावग्रा मावसाफोरा थारैनो मख'नांगोन जे बे समाव दैनि बिबाङा खैला खनियाव दैनि बिबाङा 100 फुटनि गोजौआव जादों आरो जायनि थाखायनो सिंनिफ्राय ओंखारबोनो हायाखै सा 9 मावसाफोरा आरो बे समाव बिथांमोनखौ बख'नो थाखाय एसडीआरएफ एनडीआरएफ आरो गोबां रैखाथि बिफाना नाजाबाय दं नाथाय नाजाब्लाबो बे समाव फेलें जानाय खौरां जोंनिसिम सौफैदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव रैखाथि बिबाननि गोख्रों नाजानाया सोलिबाय दं होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव खैला जावनो थांनानै सा 9 बे समाव मावसाया बा लेबारा थाबथानानै दङ दिमा हासावनि उमरांसुआव थारैनो मख'नांगोन जे बे आयदाखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों जे बे थाबथाना थानाय मावसाफोरखौ बोखांनो थाखाय बे समाव एसडीआरएफ एनडीआरएफ आरो विशाखापट्टनमनिफ्राय गोबां रैखाथि बिफानखौ लाबोनानै बे समाव बोखांनायनि हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थारैनो दुखुनांथाव आसाम नाङैनो मोनसे दुखुनांथाव खौरां बे समाव दिमा हासावनि उमरांसुआव गासै सा 9 मावसाफोरा बे समाव थाबथाना दं होननानै जोंनिसिम खौरां सौफैदों थारैनो मख'नांगोन जे बे जाथाया आसाम नाङैनो दुखुनांथाव खौरां मानोना बे समाव 100 फुटनि गोजौआव दैनि बिबाङा बांद्राय जानायनि थाखाय लेबारफोरा सिंनिफ्राय ओंखारबोनो हायाखै नाथाय बे समाव नुनो मोनदों एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि गोबां रैखाथि बिफानफोरा बा रैखाथि होग्रा बिथांमोना बे समाव बोखांनो थाखाय जुजिनाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे समाव नोंथांमोननिसिम फोरमायनो नागिरदों दि बे समाव सोर थामहिनबा बे समाव साबैसे थाबथानानै दं आरो बिथांमोना बबे जायगानि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों थामहिनबा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों दि बबे जायगानि बिथांमोना माबे जायगानिफ्राय बिथांमोना बे सिङाव खैला खनि बा खैला जावनो थांदोंमोन आरो बिथांमोना थाबथानानै दं बेनि सायाव टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो बेनि गेजेराव मख'नांगोन जे सासे बर' सुबुङाबो बर' लेबाराबो बे हाबाफारियाव थामहिनबा बे खैला खनि जावनो थांनानै बा सिङाव थाबथानानै दं होननानै जोंनिसिम खौरां सफैदों फारि फोरमायगोन सोर बिथांमोना दा थाबथानानै दं थाबथानानै थानाय मावसाफोरनि फारिलाइफोरा जादों गंगा बाहादुर खेत 38 बोसोर बिफानै नं रुंसारि सुबुं हरभुजन खेत आरो बिथाङा तकसिला जिल्ला उदयपुर नेपालनि हुसेन आली 30 बोसोर बिफा आलमुद्दिन बग्रिबारि पीएस श्यामपुर जिल्ला दरं आसामनि जाकिर हुसेन 38 बोसोर बिफा मधु शेख दरं आसामनि बिथाङा शर्ट बर्मन 46 बोसोरनि राधाकान्त बिफानि मुं राधाकान्त बर्मन बिथाङा गसाइगाव जिल्ला क'क्राझारनिफ्राय बे हाबाफारियाव थामहिनबा बेवहाय थाबथानानै दं मुस्ताफा शेख 44 बोसोर बिफा हासेन आली जिल्ला दरं आसाम खुशी महन राय 57 बोसोर ललित राय बिफा जिल्ला क'क्राझार आसामनि फकिराग्रामनिफ्राय सन्जय सरकार 34 बोसोर बिफा कृष्णपद सरकार जलपाइगुरि सोनाब बेंगलनिफ्राय लिजान मगर 26 बोसोर बिफा दल बाहादुर मगर जिल्ला डिमा हासाव आसामनिफ्राय शरद गयारी 37 बोसोर बिफा आन्दुल गयारी बाटासिपुर पानबारिनि जिल्ला सनितपुर आसाम बर' सासे बेवहाय मख'दों जे शरद गयारी 37 बोसोर सिलापटार बाटासिपुर पानबारि जिल्ला सनितपुर आसामनिफ्राय
थारैनो नोंथांमोना मिन्थिबाय जे बे समाव गासै सागुनि गेजेराव सासे बर' लाइमोन बे लाइमोनाबो सिङाव थाबथानानै दङ आरो बे जोबोदनो दुखुनांथाव खौरां आरो बे समाव बिथांमोनखौ बख'नो थाखाय जुजिनाय हाबाफारिया सोलिदों आरो ओनसोल नाङैनो बे जाथायखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो मख'नांगोन जे बे जाथायखौ लानानैनो हादर नाङैनो बे समाव दुखुनांथाव थामहिनबा बे समाव न'खरजों लोगोसेनो हादर नाङैनो दुखुनि रादाब लानानै फैदों नाथाय बेनि गेजेरावनो साथामनि जिउ गोमानायबो मोनसे खौरां सफैदों नाथाय दासिमबो बे सोर सुबुङा बा सोर बे सागुनि गेजेराव सोर जिउ गोमादों बेनि रोखा फोरमान मोनथ'नाय जायाखै थामहिनबा बे समाव अफिसियेलि फोरमायथ'वाखै नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला साथाम सुबुङा जिउ गोमाबाय होननानै मोनसे खौरां सफैदों थारैनो बे दुखुनांथाव खौरां जे बे समाव दिमा हासावनि उमरांसुआव सागु लेबारफोरा सिङाव थाबथानानै दं थारैनो बेयो दुखुनांथाव खौरां आरो खौरां मोननाय बायदिब्ला बे आयदाखौ थामहिनबा जाय जायगायाव जावदों नाथाय बे फरेस्ट बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय नेम खान्थि बायदिबा सोरखारारि जेबो गनायथि गैयामोन आरो गनायथि गैयालासिनो बिथांमोना बे खैला खनिखौ जावदों होननानै मोनसे फोरमायथिनायखौ नुनो मोनदों थारैनो बे दुखुनांथाव खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।